how sweet me माने नों जोंखौ दोननो फैबावलायबायसो दोनबोथ'नांगोन ना माथो खालामनो आरोथ' नोंबो आंखौ एसे मोजाङै बुंबाय ओमफ्राय आंहाबो मानिथ'नांगोन ना समाव जेरावबो नङा बेयावनोब्रा मालाय बेजों रायलायदोंबालाय आंथ' आरो मा रायलायबावनो दे जाबाय दे ओमफ्राय फैदो हाबलांबा ना हाथरखि नांथ'लालै हाथरखि हाबलांथ'ला नामा थोद मानो मेहेर हाबलांबालाय हाबलांदो ना माथो जानो नांथ'ला दे आं थांसै मालाबा फैनोसै दे मालाबा फैनांगोन ओमफ्राय लेक्सारल' दाजाखा जाबाय बायो नामा दे होमबा ना मेहेर बाय औ बाय हो रथ'ब्रा दसे समथ' थाथ'बाव मानोथो एसे आथुर अबाव लामायाव रायलायबाय थानोसै गायनांगौ फनाव रायलायगोन आरो दोनबोनायावथ' नों सोरजों फैबायलै दा थांनायासो जादों हारसिं खालि मोनसिगोन ना जेबो नङा साननानै लाबानो जाबाय आं दं होनना नङाबा आंनो फन हरदो जाया होमबा मिस्टार दुगा जायो जानायालाय दे बाय आं थांसै आं थाबाय थानो बाबाय लामायाव आरे ओइ दसे थाना फन हरगोन आङो बाब्रे हारसिं जालांसिगोनथ' आरो थांसै आरो होमबाबो माथो खालामनो अ माय गड अखा जाबावबायलै दाबो न'आनो मोनहैयाखै दा मा जाबावगोन दे थाथ'नोबो लामासो ना बहाय थाथ'बावगोन आं मोनाबायबो जानाय नंलालै अखाया बारासो हासिगोन नामा आरे हाथरखि नों माने माबोरै फैफिनखो आं बोथोरखौ नायनानै बोरैबा मोनखादोंमोन ओमफ्राय सानदों नों न'बो मोनस्लाबनाय नङा जोंनिफ्रायबो ओंखारनायानो बावखायाखैमोन नालाय बेखायनो नोंखौ ससे लोगो मोनगोन साननानै साथा लानानै फैबाय आङो आरे बा आंखौ एसेबां सिन्था जानानै साथा लाबोलायबाय नोङो औ मेहेर बोरैबा गगा मोनगोन लोमजागोन बा मा जागोन लोगो मोनगोन खोमा साननानै फैखादोंमोन आं नोंखौ आरोथ' आं गुबुन लाबोखादो साथाखौ नों बेखौ लांथ'दो अ वाव थेंक इउ लै नङाबाथ' आरो खोमसियाव दसे थाबावनांसिगौसोमोन आङो जाबाय दे न'आव थांदो थाबनो आरो दानो अखा हायो दसेनो थाद'यो अखायाबो ना औ नोंबो थांदो थाबनो मोनाबायना आंनालाय न'आ खाथियाव ना जेबो नङा दे नोंना ससे थांबावनांगौ मानोथो फैलायनांगौ दे नों ओमफ्राय आं जेन'बा थांसैमोन आरो फैबाय आरो माथो जाखो दे थांग्रोदो हाय दे होमबा ना बाय बाय गुड नाइट मेहेर एसेबां केयार खालामो नों मेहेरखौ थोद आंनि बेस्टि हाथरखिखौ जाय मोनगोन ना लोखि जागोनलै स' सुइट खालै थेवबो नों आंखौ बांद्राय सान नामाथाय बोरैबा मोनलायलाङोलां अके न'आवनो थांग्रोनोसै उनाव होफैफिनसै दे आङो दखानावबो लोगो मोनबाय बायबा ओइ थेंक इउलै हाथरखि थांग्रोदो बाय बाय जाखांबाय आरिखांबाय बास बासनाबो सुखांबावबायसो एबारहाय आरो बोथोराबोथ' अखा हागासिनोखा नालाय उन्दुनोसै नङा दसे मबाइलसो नायबावगोन आङो बिमायालाय बेसे खस्थ' मावबाय थानोब्रा सानफ्रामबो बेखायनो आंनो सुगोन दे देनांहाय र' बिहामजो आराम मोनबा लाबोनोसै नाथाय जानला मानलाखौबो लाबोजानाय नङालै मेहेर खेबसेनो लाबाथाय लाबाय मोज्जाखौसो लाखानांगोन ना आयै हाबासन सुनायालाय माथो सानाखो आबा जेबो नङामोनलै आयै ओरैनोसो दे ओमफ्राय बासनखौ सुजोब्बाय नोङो औ खेबसेनो सुनानै दोनखाजोब्बाय गाबोन फुङाव जेबो सुनांला नों हाबाब बेबायदि आबालाय बहा मोनबावगोन दे आङो बिमाखौ जेब्लायबो केयार खालामो नङा बा माथो सानदों आयै आं केयार खालामाबा सोरथो खालामगोन दे औ ओमफ्राय नङा आं सुगौमोन माखासे नोंनो सुजोब्बायबालाय जेबो नङा आयै मिथिबायना जेबो नङा नोंलाय दालाय उन्दैनिफ्रायनो आंखौ बेसेबांबा जोथोन लानानै सेंग्रा गिदिर जालायबाय दा बेखायनो आंनि बारिसैना आयै औ जागोन दे आबा आरो दसे आलासि फैनायाव गोगोम मोनलायदोंमोन आंहा नै गथ'नानिमोन फैनानै औलै आयै ना बेखायनोथ' हर थालांनो थिनदोंमोन आं नाथाय थायासै ओमफ्राय मा आबा नों बिसिनाव हाबहैबावदों मानो हाबबावनो आयै आं हाबबोआखै ओरैनो लामानिफ्राय ससे दोनलांबाय ओमफ्राय फैफिनबाय आं दे हा आलासि गथ'आबा माला थांगोनबा जेन'बा गोबावानो थागोनदां ने मोनथिया आयै फरायनायाथ' जों कलेजावनो फरायखायोना न'आबो अबेबा बिबैनाव थायोनोलै टाउनाव नुनायावलाय हा मानसिखौ नायनानैलाय रायलायनाय फाव माबा माबि बेफोरजोंलाय साननो लाङो एसे गोनां न'खरनि जागोनदां बेखायनोथ' बेसेबा थङालि नङा होमबा बेबायदिनो जायोलै आयै खायसेसो ना गासिबो नङा ओरैबायदिबो थायो माने जेन गावखौनो बिराद दुगि देखायो आरो हाबाब
हामाबा मालायनि फिसाखौ बेबायदि बुंनो बेबा मालाय जानो हागौ बिमा बिफाफ्रा आलो गोजोनै मोजाङै बेसेबा अनो औ रायै बेखायनोथ' एसे थङालिया बांद्रायना खर' देरबाय जे जोंनावबा थानो सुखुदोंना सुखुआखै बेबा फैनानै माने मोनथिया आयै मोजां मोनदामोन माथो नांजानो ना नाथाय थेवबो रायलायनो मोजां मोनलै आं बेजों हा माबा होनदों आबा नङा आयै ओमफ्राय आफायालाय उन्दुबाय उन्दुवाखै माबा आथिङा एसे सानाय मोनदोंनो दा बेखौनो रेस्ट लादों बुङो आङो दा थांथ'सै खामानियाव मानो बिदि दे आफाया ओरैनो दामानि अखा हागासिनो बोथोरानो थिग नंखाया औ लामायाबो एसे गोजान जायो थांलाय फैलाय खस्थ'नो मानसियानोथ' बादा होबाबो लायालै आयै ओमफ्राय दे आबा बासनखौ दोनहैदो थां नङाबा आं दोनहैनोसै बोथोराबो गाज्रि जाबाय अखायाबो खोरोमगासिनोखा नै औ आयै औ हेलौ मा जालायखो दानो फन हरलायबाय ओमफ्राय माथो होनबावनो आंनि गोसोआ नोंखौ गोसोखांबाय ओमफ्राय फननि नाम्बारखौ डायल खालामबाय आरो नोंनाव फन हरबाय इस डायल खालामनायफोरा रं नाम्बार जाबानोथ' दा मा होनो ओखि नङा दे एकदम राइट नाम्बारावनो थुखादों आंहा इस नंगौ नामा बेखौ बुंग्रा माखौ जे नों आंखौ गोसोखांनानै थानो हायैनि फन हरदों आंनि गारांखौ खोनासंबाय थानो लुगैदों नङा होनलाय नङा बिदि नंजाया दे अबावलाय ओमफ्राय सासेयालाय नों लोगोआ मा खालामदों मा खालामनो माने दहाय बानलु बाथोन देनो बानलुसो सावगासिनोमोन आरो टमेट'बो सावदों नामा बाथोन बानायनो अबाव गावथ' रोंखाथारा इसेबो मालाय बानायनायखौल' जाबाय थायो बिसिनावनो थानानै एसे सोलोंलांदो नोङो जोंहा हाथरखिजों मेहे हाय हाय नों गोसोब्लालाय नोंसिनाव थानानैबो सोलोंजायोमोन ना मा होनो अरे बा फैदो होमबालाय नाथाय मा थिग आंथ' लाखिथारनोबो हागौना आं जानला मोनला बिदि थाथारा माथो आरो जुदि आं लाखिथारबालाय बिसास गैया मेहेरजों अबाव ओमफ्रायथ' आंहा दाबो ओंखाम मोनजायाखै मालायनाव थानानै बेबायदि नेबाय थानोसै नों खामानिफोर मावना हैबानो जायो नाङा दे मालाय हाथरखियानो मावजोबखाबाय ओमफ्राय आंथ' आरो माने माला थांनाय जायो न'आव आइयाबो फन हरगासिनो माला थांनाय जायो माने थांसिगोन नामा थांनायाथ' बुंथ'नो हाया आङो अ नङा माने थांनायनि सिगां खेबसे खोन्थाहरग्रोबानो जाबाय आरो ना नायनोसै मा जायो आरोथ' कलेजबो दं नालाय कलेजावबो थांनांगौ औ बिसिनिफ्रायबो थांबाबो जायोमोन ना मानोथो ड्रेसजों लेखा लाबोआखै नोंलाय दा जोंनाव आलासि जाफैबावनो जाफैबा बुंसै आं आइखौ बा आंखौ लाखिनो मोजां मोनथारदोंमोन नामा नोङो नङा थेवबो दाबो मोनाखै आरो ओंखाम ओंख्रिया जोंहाथ' जाखांनानै उन्दुजोबबावबायसो दसे थानानैसो जागोनदां माबा बिसिना आदाया दाउ सिथारदोंमोन ना एसे गोबाव जाबाय हैथ होनबाथ' थांजागौमोनलै ने दहायलाय मानोथो थालाङि जाम्बा र' दे थुनथुलि आइया लिंहरदोंलै दसे थांथ'नि आङो दे होमबालाय दायो हरफिनगोन आङो दे हरबानो जाबाय आंनिबाथ' आंनि थिरा एकदम निसानायाव नांखाबायदां बेखायनो सानसे बेलासे नोंखौ बेबायदिनो फाग्ला खालामलांबाय थागोन आङो आरोथ' मोनसे टाइमाव नोंखौ ब्रेकआप होगोन आं नङाबालाय नोंखौलाय मानो लाबाय बायनोसै आंलाय थाखा फैसायानो दं ना मा दं नोंहालाय बिनि सायावथ' गारिबो गैबावासो नोंना आंखौ अबेबाफोर बेरायहोनो आबा उन्दुनो ओंखारथ'वाखै ओहो आयै दानो उन्दुयो नामा दायो दसे थाना उन्दुगोनलै दे ओमफ्राय नै माबा आबा औ माबे आयै नोंनि मादैयाथ' गोबावानो जाबाय न'आवबो फैयानो माने गावहाबो सोलाबा बुंबाय थायो नालाय आरो गावबो माबा एसे जब मावबाय होनबाय नालाय गावनि आन्थाखौ गाव मावथोंसै होननानै आंबो जेबो बुङा आरो अब्लाबो हिनजावनि फिसा जोंहाबो एसे साननाय दङ आरो हाबानि बैसोबो जाबाय नोंनि आबैयाथ' नायदोंआनोमोन हौवाखौ औथ' र' आयै ओमफ्राय मादैया मानिगोनफा मानिनाय मानि गावनावबो एसे सोंनोसै आरो सिगां नोम्फानि बेमारावबो गोदो माने नोंसोर फैथ'यावनो जोबोद प्रब्लेम जाबायना आबा दा आरो बेखायनो गावबो न'खरनि हालोदखौ नुनानै माबा मोनसे मावनोसै होननानै थांबाय आंबो जेबो बुङासै दाबोथ' जानाय थानाय बायदियानो जायो थेवबो गोदो एकदम दाहारानो रिन एकदम जेव जेव जाबायमोन आबा जेबो नङा दे आयै लासै लासै सुख'लांगोन ना बेखायनोथ' न'आवनो फैसायानो थाला होनबायना आबा नै हरनांगौखौ हरो मोनबानो बहा थानो बहा सेभिंस जानो जियानो जा आं नाजागोन ना आयै देनां आंबो बायसान्स माबाफोर जब मोनबाय बायोबा नाजा आबा नाजानाया मोजांसो नाथाय मोननायासो दा जोबोद गोब्राबना दानि जुगाव थेवबो खाफालनिसो खोथा बुंजासै ओमफ्राय आयै मादैया न'आव फैसिगोन नामा औ रोमायालाय हा फैनो बुंदों दहायसो रायलायदोंमोन आङो वाव अब्लाथ' मादैनिफ्राय येसबाथ' मादैनि हाबा मोनजासिगोन औ आबा दे मोजां मादैयाल' थाब फैथोंसै ना लायनांगौ आङो
साननैसोनिथ' बुंदोंमोन नालाय गाव फन हरगोननो ओमफ्राय लायनांगौबा लायदो दे अब्ला जागोन दे दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बेयावनो दोनथ'नोसैलाय आरो थाबैनो लाबोनो नाजालायनोसैलाय लोगोफोर दे होमबा सनामोन जायफोर मोजां मोनो लाइक मोनसे खालामबानो जाबाय आरो बायाबा कमेन्टबो खालामबानो जाबाय लोगोफोर दै दे होमब्ला आरो फैफिनसैलाय गोदान एपिसडजों नेनानै थाथ'दो अब्ला लोगोफोर बाय बाय आंथ' बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ नोंथांमोनाबो रिकुवेस्ट खालामबाय थायो नालाय लोगोफोर बेखायनो दा माने हाबानो लाबोनोसै आरोना सम दिहुननानैबाबो लाबोनो खिन्थादों नालाय एसे जोंबो ट्राइ खालामनोसै आरो जायफोर जोंनि फाग्लि गोसोनि फेमिलिनिफ्राय फैदों स' थेंक इउ स' माच लोगोफोर नायफैनायनि थाखाय आरोथ' बुंहरो जे थाब थाब लाबोनांगौ नङाबा नायनो इन्ट्रेस्ट जाया बा मुजिया आरोना बावलायलाङोसो स्ट'रिफोरखौनो येस नंगौ थेवबो एखनबा समाव हास्लाबा आरोना जायखिया साननै सानथाम बेफोरजों मोनसे फैसिगोन आरोना लोगोफोर नङाबा बिराद गोबाव जालायलाङो 10 दिन 11 दिन एखनबाथ' माने 15 दिननि बारबावोसो आधा मासानो दे होमबा जों थांथ'दिनि मेहेर माब्लाबा रायलायनोसैलाय औ आयै थुदो माथो दाबो फनखौनो हरफिनालै थुनथुलिया गावनो बुंबाय दा ओंखाम जाखांबा हरफिनगोन गैया माथो ना बावखोसो बेलाय ओमफ्राय जेन'बा हराखैमालाय माथो जाखो दे नोंलाय मानो एसे सानदोंरा मेहेर थोद हरनाय हरै गावनि गोसोना थेवबो आंलाय मानो नेदों उन्दुनोसैसो खोमालै आङो मेसेजखौनो हरफिनखायासैबा ओमफ्रायथ' सोरनि फैबावगोन दे मानोबा सानफ्रांबाय थादोंलै आङो मानसियानो जिबायदि थङालि थेवबो मानोबा सानफ्रांबाय थागासिनो आङो हाथरखियासो मेसेज खालामदों माथो उन्दुबाय नामा मेहेर दानो उन्दुयो नालाय ओमफ्रायो र' दायोसो हरफिनसै आङो नोंजोंथ' रायलायबायानो थाखायोना हाथरखि नाथाय दा आङो थुनथुलिखौसो नेना दंमोनलै मेसेजखौनो खालामासै फनबो हरासैब्रा ना हाथरखिनावसो सोंहरसै नामा आङो नै माथो दासो हरदोंलाय एसे गोबाव टाइम नांबाय आरो बेनो मा हरदों बे दाबो अनलाइन माथोनो ओमफ्राय आं गावखौ नेबाय थादो हरगोन बुंनायखाय हराखैनो नोंलाय मानोथो रिप्लाय हराखै दे बेनि सायाव फनबो हरगोन बुंदोंमोन गैया माथो दाना जायखिया रायलाय मोजांबो मोनबायलै ओमफ्राय आं नोंनाव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदोंमोनथ' नों मानो एक्सेप्ट खालामाखै होमबाव माने आं इन्स्टाखौसो बांसिन नायोना माबा थुनथुलि नोंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामदोंमोननो मेहेरा नों एक्सेप्ट खालामाखै आं नायथ'वाखैना हाथरखि दा माबा सोंबालाय नों रायलायदो नामा जेबो जायादे नों रायलायहरथ'ना माथो जाखो ओमफ्राय बोरैबा फन फैबाय बायबा आंखौ खिनो थांदों होनना बुं दे मा ओमफ्राय आंसो रिप्लाय हरगासिनो बोरैबा मोनथिबा जेबो नङा दे नों रायलायथ'लै मा हरलाबाय थायोथाय आं एसे बायराथिं थांदे दसे थाथ' नों फनखौ ओमफ्राय मा हरो रिप्लाय हरलाबाय नाङालै नाङा थुनथुलि नोंनो दायो नांगौबा रायलायदो दे आरे बे थ'यैना मोनथिगोन नों रायलायदो ना आं रायलायदो दाबो फनखौ फैनानैथ' नुफैया नायो नाय थुनथुलि मेहेरा बेबायदि नङा मानसिया नों जेरैबायदि सानदों ओमफ्राय बेसे बुरजा जाखोब्रा ओंखामखौलाय बेदरजों ओमफ्राय मानोथ' ना थुनथुलि मोनसे रिप्लाय हरनानै एसे गोबाव आरो उफ थोद मोनसे रिप्लायखौनो हरनो बायो खोमा मा रायलायबाय थादो दे आं दा फैगोन नों रायलायथ' मेहेर नोंना रिप्लायखौ थुनथुलि नङा आंसो हरगासिनो बेथ' नोंजों रायलायासै हनै नाथाय आं मिथिगौ मेहेरा गुबुन बायदि नङा बोरैबा जुदि सिरियास जाबाना एकदम सिरियाससो लाखायो आंथ' बेखौल' जेब्लायबो हास्थायगोन जे मेहेरनि गोसोआ माब्लाबाबो दुखु दामोनथो मा जाखोरा रिप्लायबो हरला बाबाय नामा सना थेद बायाखै आं दङ ओरैनोसो जिरायनानै आरोथ' माने मोनथिबायना एसेबां खोथा रायलायो मालाय नाथाय आं दहायनो मोनसे मेसेज हरबाय आङोथ' रिप्लायखौनो हरासै जेबो सोंथियानो गैला मेहेर जानो हागौ नों थुनथुलिखौनो फसायमारबायदां नाथाय मिन्थिया मानो थुनथुलियाथ' माथो खोनाबायना मेहेर
मा लिरना हरखो? आं हाथरखिमोननाव फैनानै मेहेर बिराद हेपि मानोना नोंखौबो लोगो मोनबायना बेखायनो आच्छा आंखौ लोगो मोनना हेपि नोङो बिदिबा फन हरनोसै नामा? नांथ'ला नामा दाथ' आरो मोनाबायबो ना गाबोन रायलायनोसै आरो दिनैलाय मानोबाव मानिखाया माथो आङो माथो फनसो हरमारबाय बियो आं मा खालामबावनो थुनथिलियाबो गैया दाबो फैया लामायाव मा खालामहैबाय थाखो बे फनाबो फैबाय थाबायना थुनथिलि फन फैदोंमोन नै हमो ना मायो नों हमो ना दानो नों गोसोसै हमनोबा हम हमाबा दोन सोर हरदों मेयासो हरदोंमोन दोद आं मोनथियालै नङा खेबसे हमफैदो ना आं मोनथियालै दाना हर हाथरखि दास्लाय मानो एसे गोबावब्रा फन हमनोनो औ हेलौ हेलौ हाथरखिसो नामा? औ मेहेर माबा थुनथिलिया गैया फनखौ नै रिंबाय थादोंमोन ना बेखायनो हमदों आङो हमनो थिननायखाय अ गैया माने मा खालामदों बेलाय? गैया माने नै मानसिया बाहेरायाव लेट्रिनावसो थांदोंमोन अ दे होमबालाय ना ओमफ्राय मा खालामदों नों? मा खालामनो गैया माबा ओरैनोसो जिरायनानै दंमोन दसे ओमफ्राय नों ओंखाम जाखांबाय उन्दुबाय नोंथ' मोनथियै बायदिसो सोंबावबाय नामा गाजालै दहायनो जाखांबाय जोंहा नङा मिथिगौ अब्लाबो ओमफ्राय मेहेर थुनथिलिनो मानोबा हरदोंमोन मानोबा माने जेबो नङालै ओरैनोसो हरनायानो आङो दे दा फैब्ला खिन्थागोन आङो जागोन दे आरो आं दहाय नोंनो मेसेज खालामदोंमोन नों नायाखै आरे मानो नायाखै जानांगौ जाखो दे रिप्लाय हरखासिगौमोन आङो माथो हराखैनोलाय नेबाय थादोंमोन आं आच्छा नंगौ आं हरफिनगोन होनना नेबाय थाखादों ना माथो नोंथ' हरगोन ना हरा मिथिया जायखिया आं ओरैनो हरबाय आरो थुद जायो नामा बिदि आं हरा जायो नामा हरो दे अब्लाथ' मोजां ओमफ्रायथ' आलासिनोल' गोथाव गोथाव जाबाय थानोसै आंखौबो लिंहरला आलासि जानो अबाव नों फैब्लासो दा दहायबो हाबलाङासैनो नङा माने एसे गोबाव जागोन सानना हाबबोआसैलै मोनासिगौमोन ना बोरोब्रा ओमफ्राय दाबो फैया आरो नों लोगोआ मा जाखो मेहेर हरदों ओमफ्राय नोंजों रायलायनो नांथ'लालै आंखौ बुंफैथ'वाखै होननानै दे आं रायलायबाबो गाबोनसो रायलायनोसै दिनै बाथ'बाय खेबसे रायलायहरदो थुनथिलि नाङा नोंनो रायलायहरदे मा जाखो हाथरखि फैयाखै नामा दाबो माने एथ' गोबाव थांबाय आरो इयो माबा मेहेर फैथ'वाखैमोन एसे लेट जागोन ना मायो दे होमबा ना लाखिथ'नोसै आङो अके दे होमबालाय गैयालै मालाय फैयासैनो माथो उन्दुनोबो ओंखारबायलै माथो एकदम सिमां मोजां मोजां नुबा हामगौलै आरोथ' सिमाङा थुनथुलिखौ नुबाथ' गोसोफ्रानो गोजोनगोन खोमालै